हाय लोगोफोर सन्जु बर' बि सानथुमा इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। आं दायो टाउनाव थांनो ओंखारदों आरोना, खोरखिनि ग्लास लायनो। नायलांबाय था भिडिअखौ। फाइनालि मोनफैबाय लोगोफोरनाव ग्लास दखानाव दङ। बेनो आरोना जों लांनो फैनाय ग्लासआ। ग्लास दखान आरोना लोगोफोर। बेयाव मा नांगौ मोनजोबो। जों दा नै दरजानि खबजा नायदों। बेसेबांनो मोनसेया बेलाय? ना আৰু এটা 25 আৰু এটা কৈছিল 55 না 55 আৰু এটা 95 দামি দামি দং লাভিনা हागोन मालाबा